ओमफ्रायो होनदो आरो बेबि लाथ'वा नामा लाथ'वा नामा होनदों दा होनोबा बेबि लाथ'वा नामा होननाय खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोनखौ जोंनि चेनेलाव बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैहायनि भिडिअआ दिनैहायथ' सानडे दिनैहाय जोङो सानडे Q&Aखौनो लाबोनो सानबाय आरो नोंथांमोननि गेजेराव बिनिखायनो जोङो नै दायो एसे बेलासि जाबाय ओंखाम आरि जाखांनानै जों सानबाय आरो दिनैहाय सानडेबो ओंखायनो जोङो दिनैहाय Q&A भिडिअखौनो लाबोनोसै नोंथांमोनाथ' बिराद मेल्ला कुइसन सोंहरगासिनो ना बेनिखायनो जोङो सानबाय आरो बहुत मोजां कमेन्ट हरगासिनो बेखौ जोङो दिनैहाय सानैजों जिरायनानै आरो बिदि भिडिअ बानायथारिया गोबाव जाबायना जोङो बेनिखायनो दिनैहाय जोङो सानैबो फैबाय आरोना ओमफ्राय नोंथांमोना नायलांदो बिराद गोबां कुइसन सोंहरदों नोंथांमोना ओमफ्राय नायलांबाय थाबानो जाबाय नोंथांमोना जोबजासिम दायो आंखौ सोंहरदों सासे आगैया बबिता रानि बसुमतारी बे आगैया मा सोंदों आब'आ सालबारि खाथियावसो नामा आब'आ सालबारि खाथियावसो नामा होनना सोंदों आरो जोङो सालबारि खाथिनि नोंथाङा जेनेबा बे आगै सोंहरनाया जुदि सालबारिनिबाथाय अभियासलि रुप'हिखौ मिथिगोन सालबारिजों रुप'हिजों बांद्राय गोजान नङा आरोना मा बियो बबिता रानि बसुमतारी नोंथाङा बबिता रानि बसुमतारी आगैया जुदि सालबारिनिनो खाबाथाय रुप'हिखौ मिथिखागोन आरोना रुप'हिजों सालबारिजों बांद्राय गोजान नङा जोंना रुप'हिनिफ्राय सालबारिनिफ्राय एसे फैबानो मोनो आरो रुप'हिखौ स' जोङो रुप'हिनिनो आरोना ओमफ्राय मायो अरन लाहारि बेखौबो बुहुत सोंहरदों आरोना आङो बेखौ माने Q&Aआव माब्लाबा बुङाखैमोन दिनैहाय बुंनोसै बिराद सोंहरगासिनोमोन नोंथांमोना ना आब'नि फेभरेट एक्टरा सोर नामा मा बेयो अरन लाहारि आब'नि फेभरेट एक्टरा सोर होननानै सोंदों आरोना फेभरेट एक्टर एक्ट्रिस होननानै बुङोब्ला जोङोथ' बयनिखौबो नायोना फेभरेट होननानै बुङोब्ला नै जोङो आब' फुजि आब' हेलेना गेमस्रि बयनिखौबो नायो आरोना जोङो माने गोदान मिउजिक भिडिअ रिलाइज होबानो नायखायो आरो जोंना बयखौबो नायखायो जोङो फुजि आब'नियाबो मोजाङानो जायो मोजां जायो आब' हेलेनाबो मोजां जायो गेमस्रिनिखौबो नायो जोङो निजा टेलेन्टआ दङ आरो निजा गावबागाव दङ मोजां मोनो आरोना जोङो नायो गासिबनिखौबो नायो जोङो ओमफ्रायो मा दङ नेक्स्टआव मायो सिबिला मुसाहारि आब' नों बार अखाखौ गियोना गियो आब' नों बार अखाखौ गियोना गियाखो होनना सोंदों मा सोंदों सिबिला मुसाहारि आगैया सोंदों आरोना बार अखाखौ जेब्ला अखाल' हाबा गिया आरोना जेब्ला एकदम गुलदुम गालदाम एकदम सारअन्थाइ गावोना अब्ला गियो आरोना आयु मा जागोन होननानै एकदम गियो आरोना सारअन्थाइजोंथ' आरो बुहुत मानसि थैनायबो खोनानाय नालाय गियो आरो एकदम बिदि गावबाथाय गियो आरो ओमफ्राय खिन्थु अखाल' हाबा गियो आरोना बार अखाखौलाय गियो आरोना बेनो नोंथांनि सोंथिया सिबिला बसुमतारी आगै बेनो आरो नोंनि सोंनाया ओमफ्राय बिपुल बसुमतारिया सोंदों मा सोंदोंना होनदोंसो खोमा मा बुंदों थाब भिडिअ हो आब' मानो दासान्दि लेट होबाय थादों नों थाबनो भिडिअ हो आब' आयु आगै एकदम आंखौ निमाहा खालाम माने मा जाहैयो जोंहा न'आव माजों आंजोंल' नालाय एसे माने समनि माबा जानानै फैयो आरोना माने भिडिअ बानायबाथाय न'नि खामानिफोरा थालाङो ओमफ्राय आरो आलासिफोरबो फैबाय थानाय जायो नालाय गेजेर जोंहा बिदिनो माने मालाबा बानायनो मोना आरोना स' आंखौ एकदम निमाहा खालामाखै टाइमखौनो माने होनो हाख'वा जायो थेवबाबो जोङो ट्राइ खालामगोन आरोना भिडिअ होबाय थानो जेसेबां हायो बेनो आरोना बिपुल बसुमतारी आगै कमेन्ट खालामहरनायनि थाखाय थेंक इउ गोसो गोरबोनिफ्राय ओमफ्राय फ्लरिना बर'आ सोंदों मा सोंदों आब' इउटुब चेनेलखौ बोरै खुलियो प्लिज रिप्लाइ फ्लरिना बर' बेखौथ' आङो होला नोंगुमैयानो होथोंसै एन्सारखौ इउटुब चेनेलखौ मारै खुलियो होनोब्ला नों फार्स्टआव जेनेबा इमेल आइडि होनांग्रोगोन आरोना इमेल आइडि नांग्रोगौ मोनसे चेनेल खुलिनो थाखायथ' इमेल आइडि क्रिएट खालामग्रोनांगोन नङा होमबा बेनो ओमफ्राय बेफोरखौ आं दा मोजाङै बुजायनोबा मोनसे बिनि मोनसे भिडिअ खालामनांगोन आरोना दा बेखिनिखौनो फार्स्टआव जों बेखिनिखौनो होनबाय आरो माबा चेनेल खुलिनो थाखाय मोनसे चेनेल खुलिनो थाखाय फार्स्टआवनो इमेल आइडिखौ नांग्रोगोन बेखौनो बुंनानै दोनथ'नो सानबाय आरोना ओमफ्राय बिनि बागै बुंनांगौबाथ' भिडिअ बहुत गोलाव जागोन नालाय ना मोनसे एक्सट्राहाय भिडिअ बानायनांगोन आरोना बेनो थेंक इउ आगै कमेन्ट खालामहरनायनि फ्लरिना बर' आगै मालाबा मोजां भिडिअ बानायनानै होगोन
दायो नेक्स्टआव मा दङ सबिता बसुमतारिया सोंदोंना हाय आब' नों बहानि आब' आं हाय आब' नों मोजाङै बहानि मिथिनो लुगैदों आब' नोंनि भिडिअखौ मोजां मोनो आं नायनो खिन्थाहर एसे सर्टआव लिरो नालाय बांद्राय बुजि मोना आरोना आं नायनो नै सबिता बसुमतारी आगैया बुंदों आरोना हाय आब' नों बहानि आब' नों मोजाङै आब' आं मोजाङै मिथिनो लुबैदों आब' नोंनि भिडिअ नायनो मोजां मोनो अन्नानै खिन्थाहर आब' होननानै बुंदों आरो सबिता बसुमतारिया आङो सिगाङावबो भिडिअ बानायनाय दंखायो जे जोङो बाक्सा डिस्ट्रिक्ट जोङो रुपहिनी होननानै आं बुंनाय दंखायो स' नोंथाङा बे भिडिअखौ नायाखैबो जानो हानाय बेखायनो सोंदों स' आङो दिनैहाय बुंफिननोसै जोङो सानैबो बाक्सा डिस्ट्रिक्टनि ओमफ्राय जों रुपहियाव थायो दायो बेनो आरोना मिथिगौबाथाय मिथिसिगोन नोंथांमोना बाक्सा डिस्ट्रिक्टनि रुपहिखौ ओमफ्राय मायो जोंलारि ब्रह्म जोंलारि ब्रह्म आब' मारै दं ओमफ्राय आरो आयंमोनहा माबोरै दं आब' माबोरै दं आयंमोनहा माबोरै दं आयंमोनबाथ' बे जोंहानि मा बाबाखौनो होनखादों न' आं माबोरै दं होननानै बुङोबाथ' दासान्दि जोङो गुमैयाबो आंबो एकदम मोजाङैनो दंथ'यो न' इसोरनि अननायाव मोजाङैनो दंथ'यो ओमफ्राय आयंमोनाबो कर'ना जाथ'वाखै जाथ'वाखै नोङा इसोरनि अननायाव जानायबो नङा आरोना जोंनावथ' बांद्राय बिदि दावरावबो गैथ'खाया नालाय आरो बारहावाफोरा मोजां जोंना गामियाव बांद्राय माबाफोरावनो जागासिनो आरोना टाउनफोराव सिटिफोराव मारै जादों होनबा बेयाव गेसाव गोफोना बारा आरो अक्सिजेन गैया मानो होनबा अक्सिजेना बिफां लाइफांनिफ्रायसो फैयोथ' जेनेबा दाथ' बिफां लाइफाङानो गैया दा बांसिन गामियाव खोनायाखै आरो दायो ना बिदि टाउनफोरावल' खोनादों गेदेर गेदेर माबाफोरावल' खोनादों स' जोंनाव दायो गैथ'वा बेनो एकदम आरो टाउनफोराव गारि खारनाया अफारद्राय बेफोरनि धुङा बिजाबि बेफोरनि थाखायल' हार्टनि प्रब्लेम जागासिनो आरोना टाउनफोराव किसुमान मानसिफोरा जादों आरोना जायहा एसे माबा टाइपनि दुरबल टाइपनि ओमफ्राय आयंमोना मोजाङैनो दंना होनदोंना आयंमोना मोजाङैनो दङ जोंबो मोजाङैनो दङ बेनो आरोना मानि मागैना जोंलारि बसुमतारी मोजाङैनो दङ आगै जोंलारि ओमफ्राय नेक्स्टआव दङ रानि बसुमतारी बेजों रानि बसुमतारी रानि लिरनाय दं ओमफ्राय बे मा मुसलपुरनि रुपहिया आगै होननानै सोंदों आरोना मुसलपुरनि बहाथिं होननानै बुङोब्ला नोंथांमोना सिमला मुसलपुरनिबाथ' सिमलाखौ मिथिखागोन नङा आं बुंनो सानदों आरो जुदि रुपहिखौ मिथियोबाथाय माबा मुसलपुरनिबाथाय होमबाथ' सिमलाखौ मिथिखागोन नङा होमबा बांद्राय गोजान गोजान जाया बायदि मोनदों आंना होमबाथाय सिमलाखौ मोनबानो जोंथिं फैबाय थाबा सोनाबथिं जायो आरोना जोंना रुपहिया होमबानो मिथिगोन आरो सोंबानो मिथिगोन सालबारिनि सोनाबथिं जायो आरो सालबारिनि सोनाबथिं जायो ओमफ्राय नोंहा मुसलपुरनि माहाथिं होनना सोंदों मुसलपुरनि माहाथिं होननानै सोंदों मुसलपुरनि सोनाबथिं जायो मुसलपुरनि सोनाबथिं जायो जोंनि सानजा थायो मुसलपुर बेनो आरोना ओमफ्राय नेक्स्टआव दङ निजोरा बसुमतारी आब' नों साम' ओंख्रिखौ जानो मोजां मोनोना मोना साम' ओंख्रिखौ जानो मोजां मोनना मोना होननानै बुङोब्ला आं साम' ओंख्रिखौ बांद्राय जाबाङा आरोना माब्लाबा गोबावजों जाबाथाय गोथाव मोनो खिन्थु आं जाबाय थानो मोजां मोना आरोना बेनो ओमफ्राय नेक्स्टआव मनहर बर'आ सोंदों आब' नोंनियाव मोनसे आंनिफ्राय सोंथि आब' बर'नि माबे ओंख्रिया फेभरेट माबे ओंख्रिया फेभरेट होननानै बुङोब्ला आं अनलाजों दाउखौनो बुंनांगोन अनलाजों दाउ जानानै आं मोजां मोनो थ' बेनो आरोना सानैनिबो होननानै बुंनांगोन आरोना अनलाजों दाउबाथाय मोजां मोनो आरोना अनलाजों लकेल दाउ बेनो आरोना आगै मिनालि बर'आ सोंदों मा जायगामोन आब' बि साहा बागाना दाख्लि बेरायहैनाया जों ओरैनो थांनाया बेयाव सोंदों आरो बेखौ थ' बेयो जोंनि मानासनिनो आरो बाक्सा डिस्ट्रिक्ट मानासनिमोन बे साहा बागाना जोंनि खाथि जायो बेरायनो थांनायाव बेलासियाव बेयाव सोंहरदों आरोना थ' जोंनि खाथि जायो आरो मानासआ ओंखायनो थांबाय थानाय जायो ओमफ्राय एकदम खाथि आरोना बेनो ओमफ्राय नेक्स्टआव दङ पुजा नार्जारि सोंदों आरोना आब' आं मोनसे खोथा सोंगौमोन मानोखि आंबो इउटुब चेनेल खुलिनो गोसो जादोंमोन ओमफ्राय आं जेबो रोङा
आंनो एसे फोरोंहरदो आब' अननानै सोलोंनो गोसोमोन प्लिज फुजा नार्जारि आगै मोनसे चेनेल खुलिनो थाखाय मा खालामनांगोन गिबियावनो इमेल आइडि क्रिएट खालामनांगोन गिबियावनो खुलिनांगोन इमेल आइडि बिनि उनावसो स्टार्ट जालाङो नालाय इमेल आइडियानो फार्स्ट आरोना आरो इउटिउब चेनेल खुलिनोबाथाय नों बेयावनो गोसो होनांगोन इउटिउब चेनेलखौ माबोरै खुलियो माबोरै सलायनांगोन ओमफ्राय आरो लाजिनो बिनि थाखाय नोङो भिडिअ नायनांगोन आरोना बा जेनेबा बेलेगनिफ्राय गुबुननिफ्राय नलेज लाग्रोनांगोन बेनिखायनो गासिबोथ' रोंखाजोबना फैखाया नालाय बेनिखायनो नों बे टपिकआव नों गोसो होनांगोन आरोना होमबासो नों साक्सेस जानो हागोन जौगानो हागोन आरो लाजिनो मोननाय नङा माने लाजिबाथाय जिखुनु खामानियानो साक्सेस जानो हाया जौगानो हाया आरोना गिबियाव जोंबो बिराद लाजियोमोन आरोना एकदम ओमफ्राय आंखौ गुमैया माने बिराद आब' होनदोंबाथाय गुमैयानो जाखासिगोन नालाय थ' आं बेखौनो बुंनो सानो आंखौबो माने आंबो आरो गिबियाव बिराद लाजिखायोमोन आङो माने माबोरै माबा खालामगोन इन्ट्र' होगोन माबोरै मा रायलायगोन बिदि जायोमोन आरोना प्रेक्टिस बानायनांगोन आरोना जेनेबा केमेरानि सिगाङाव बानायदावबाय थाबासो लाजिनाया खारगोन आङो बिराद प्रेक्टिस बानायबाय थाबानो जाबाय दा आं आंनि खोथाखौनो बुंनो सानदों आरो आं गिबियाव खुलिजेननायाव जेबो नलेज गैयामोन मा बुंनांगौ बांसिन आं बिराद सापर्ट खालामदों नोंगुमैयानो आंखौ बिराद सापर्ट खालामदों आरोना फार्स्ट जेब्ला खुलिजेननाय बे समनिफ्रायनो नोंगुमैयानो आंखौ हेल्प खालामदों नोंगुमैयानो सापर्ट खालामदों ओमफ्राय बिराद हेल्प खालामदों आरो खोथा बुंनाय बुजायनायफोरखौबो नङाबाथ' बिराद लाजिखायोमोन आं बेनो आरोना लाजिनो मोननाय नङा आरोना लाजिबाथाय जिखुनु खामानियाव साक्सेस जानो हाया आरो लाजिनाय गिनायखौ दोननांगोन आरोना नों माबा मोनसे जुदि खामानि मावनो आखायाव लादोंबा आरो बे खामानिखौ गोसो होनांगोन जौगानो हागोन आरो बे खामानिखौ मावफुंनो हागोन जेनेबा जोंनि बायदि लाबोलायबाय स्टप दोनथ'लायबाय बिदिबा जानाय नङा आरोना जोंना एक्सुवेलि समनिबो गोनांथि आरो न'आवहाय एसे रावबो गैयानो होनजायो आरोना माजों आंजोंल' नालाय बिदि मोनसे खामानियाव माने बिजि जेनेबा बिदि नांथारनो गोसोबाथाय माने न'खरनि खामानि बा संनाय जानाय बिदि खालामबाय थाबा जेबो जाया आरोना दा आङो माने बेनो आरो आं बुंनो साननाया आंनाथ' आरो रावबो गैखाया नोंथांमोना मिथिखागौ उनाव हाफोरालागै माने आङो एकदम नाजागोन आरो जेसेबां हायो एसेबां नोंथांमोननो दाबो आङो नाजागासिनो जेसेबां हायो भिडिअ हरनो नोंथांमोननिसिम स' बेनो आरोना आरो एसे जेनेबा सोलोंनो लुगैदोंबाथाय जेनेबा इउटुबावनो मोनो इउटुबाव सार्च खालामबा मोनगोन आरोना इउटुब हिन्दीयाव लिरनानै सार्च खालामबानो मोनबाय आरोना जेनेबा इउटुबखौ माबोरै खुलियो बिदि लिरनानै सार्च बानायबानो फैगोन आरोना अनेक लिरनानै सार्च खालामबानो दंखायो इउटुबनि भिडिअआ इउटुबाव सार्च खालामबानो मेल्ला मोनखायो आरोना बेफोरनिफ्रायबो नायनानै अलप नलेज लानो हागोन आरोना सोलोंनो हागोन बेनो आरोना गोबां सोंहरदोंमोन नालाय बेनिखायनो बेखिनिखौ जों बुंबाय आरोना स' बेनो दा जोंनि जितु माबा मा होनो नलेज होनाया बारा मोजां जायाखै जानानै जेनेबा बेयाव इउटुबाव बेफोरनिनो भिडिअ बानायनाय थाखायथ' बिसोरनि बुजायनायफोरावल' मोजांसिन जायो आरोना जोंनिसाय मोजांसिन जायो जोंथ' आरो दासो सिखायबाय दङ नालाय एसेबांखिनि माबा गैया टपिकआनो बेनिखा जेनेबा इउटुब चेनेलखौ मारै खुलियो टुइटारफोरखौ मारै खुलियो बेफोरनिनो टपिक बानायखायो बिसोरो बेफोरनिखौ नायबानो मिथिबाय आरोना बेनो हिन्दीयाव आरोना बेफोर गासिबो हिन्दीनि माबाफोरा बानायना दोनखाजोबनाय दङ जोंनावथ' एसेबां बिदि गैया नालाय दायो बानायथ'नाय उनाव खुलिलांगोन खोमा लासैनो दायोथ' गैथ'वा ओंखायनो जोङो हिन्दीनिफ्राय नायनो गोनां जायो आरोना मा खालामनांगौ बेनो आरो सोलोंनो गोसोबाथाय बिखौ गोसो होनानै नोङो खामानिखौ मावबानो रोंलांगोन आरोना नेक्स्टआव ओमफ्राय नेक्स्टआव सोंदों रंजालि बसुमतारी मा बियो नोंनाबो बोरै पाबजि गेलेयो नामा आंनाबो गेलेयो पाबजिखौ आंना हासबेन्डआ माने एनि टाइम गेलेया आरो जेनेबा माब्लाबा टाइम मोनबा सम मोनबा एसे माने गोसोखौ एसे माबा खालामनो न' गेलेयो आरोना बिदिनो सम बांद्राय नङा आरोना ओमफ्राय नेक्स्टआव नब' सरगियारि मा सोंदों सेल्फि केमेरादो भिडिअ खालामबाबो उल्था नुवासं आब' नोंसोरनिखौ मानो उल्था नुयो प्लिज रिप्लाइ मानो होनोब्ला उल्था मानो नुयो होनोब्ला जेनेबा मा नब' सरगियारि आब'खौनो जायो होनबा आब'आ थारमाने इडिट बानायनाय समाव आरोना एडिटखौ आंसो बानायो नालाय सेल्फि केमेरा बानायनाय समाव माने
बि इदिट बानायनाय समाव सेल्फि भिडिअ बानायनाय समाव जितु बानायोना बेखौ माने उल्थायना इदिट बानायनाय समाव तारमाने उल्थायना होनो रोङा आरोना एखाने जोंनि बानायफोरखौ तारमाने आगदाखि जाबाबो आगसिथिं नुयो आरोना बेनो आरोना आरो एडिटखौ आं बानायो नालाय हासबेन्डआ नोंगुमैया बानायबाथाय थिगैनो बानायो खिन्थु आं बानायबाथाय बि जेरै बानायदों आं बिदिनो एडिट खालामना होयो आरोना तारमाने सेल्फि लानाय भिडिअखौ रटेट बानायना होनदो आरोना आं आगोलाव जितु बानायोमोन आंनिया सब रटेट बानायना होनायमोन आरोना दायो बांसिन आं बानायो नालाय एडिट रोङा आरोना रटेट बानायना होनो बावो रोंगो खिन्थु बावो आरोना एफाजिनो होना होयो आथुरल' जाथारो एडिट खालामनाया ओमफ्राय बेनो आरोना बिसोरना खिन्थु रावबो आगसिखि जाया आरोना आगसिथिं जायो होनना साननाङा आगसिथिं जायो आगसिथिं बानायो होनना साननो नाङा आरोना ओमफ्राय नेक्स्टआव प्रतिमा ब्रह्म मा सोंदों गुमैखौ माथो हामनाय नुदों आब' लोमजादों नामा हामनाय नुदों नामा लोमजायाखै मानोना बोथोरा गरमथारना गरम जानाय लोंनाय माने बांद्राय माबा जानो हाया आरोना गरमाव जानो हायाबाथायनो एसे माबा नुयो आरोना दायोथ' जोंहा जेबो बिदि माबा जाथ'वाखै लोमजानाय मोजाङैनो दंथ'यो आरो फिसायालाय एसे फिसा आरोना मोदोम जाथ'वाखैनो आगोलै जेनेबा क्लास 10 सोआव थानायसोआवल' इ समाव एसे दङमोननो ओमफ्राय दायो एसे माबा आरो बे एखे माबायावनो दं आरोना फार्स्ट आं जेथिया लोगो मोनजेनदों बे समनिफ्राय बिदियैनो दं आरो दाबो ना जेबो माने बिनिसाय फिसाबो जायाखै बिनिसाय लोदोबो जायाखै जि समाव आं लोगो मोनदोंमोन बे समनिफ्रायनो बिदियैनो दङ आरोना आवगायनिखौथ' आं मिथिला नालाय क्लास 9 10 आवथ' जों लोगो मोनलायखायाखै नालाय जेब्ला नोङो फार्स्ट इयारावमोन जेब्ला नोङो फार्स्ट इयारावमोन बे समावसो लोगो मोनदोंना जोङो बेनिफ्रायसो आं जेब्ला मेट्रिक एग्जाम होखांबायमोन नोङो बे समनिफ्रायसो लोगो मोनदों 9 10 आव लोगो मोनाखै आरो जिखुनु थ' दायोथ' जेरै दं एरैनो दं नै बेनो ओमफ्राय नेक्स्टआव अनसुमै नार्जारिया आगैमोना बेबि लाथ'वा नामा माय गड बे कुइसनखौबो मोजांखा मायो बेबिया नोंसोरनिसो जानो समायदों आगै बेखौ माबे भिडिअ होनदों मिथिबाय बै जितु जोङो आदा बाजैनियाव थांदोंमोन ना मादैमोननाव जोंनि आइनि बिनानावनाव थांदोंमोन ना बेयाव माने जोंहा बेबि गोदान जादों होननानै मोनसे आङो माबायावबो होदोंमोन ना इउटुबावबो होदोंमोन आरो मा होनो टाइटेलाव आं बिदि लिरना होदोंमोन ना ओमफ्राय बेयाव माने गोबां नाम दोनखालि आरोना नाम दोननो थांखालि बेयाव गोबाङानो सोंदों आरो बेबिया नोंसोरनि नामा एक्चुअलि गोबां मानसियानो जोंनि भिडिअखौ फुल नाया नामा आं खोन्थानानै होखायो लास्टाव खिन्थु फुल नाया बायदि मोनदों आं बिनिखायनो माने नोंसोरनि नामा मा नाम दोनखो बिदि सोङो आरोना जोंनि नङा बे जोंनि आदा बाजैनि आरोना ओमफ्रायो लाथ'वा नामा होनदों बेबि लाथ'वा नामा होननायखौ बिराद मानसिफोरानो कमेन्ट खालामदों आरोना जोंखौ ओमफ्राय बिनिखायनो जोङो बे कमेन्टखौ लाफानाय जाबाय आरोना आरो दंबावो बुहुत खिन्थु जोङो दायो बे सोंनायावनो मोनसेल' लाखाबाय आरोना बयनिखौबो लाजोबासै थ' बेबि लाथ'वा नामानि कमेन्टखौ आं बुंनो सानो आरोना जोङो दायो माने मोनसे जिखुनु बुस्थु खालामनो थाखाय बा माबा मोनसे खामानि आखायाव लानो थाखाय बा बेबिखौनो जन्म होनो थाखाय मानसिनो फार्स्टआवनो मा नांग्रोगोन थाखा फैसा रां रुफा बे गैयाबाथ' जेबो जाया नों जुदि जोनोम होनानै जोंनि साननाया दै नोंथांमोननि साननाया माबायदि बेखौ जों मिथिया माने जोंनि साननायाव बिदि आरोना जों सानैनि साननायाव बेखौ जों बुंनानै होनोसै दिनैहाय नोंथांमोननि गेजेराव थ' जोंनि साननाया बेनो जे सासे जेनेबा गथ' जोनोम होनो थाखाय बा माबा मोनसे खालामनो थाखाय गिबियावनो जोंनो रां रुफा नांग्रोगोन रां रुफा गैयाबाथाय जोङो जेनेबा जों खोथायाव खोथा बुंबाय आङो माने उजिबायानो दे बेथ' उजिखानांगोनानोखा उजि होनांगोनानोखा हाबा जादों जिहेतु संसार जानो थाखायनो थ' उजि होबायानो ओमफ्रायो जोङो बेखौ उजि होनाय लोगो लोगोनो जोंनो रां रुफा आखायाव नांगोन जोङो मोजां स्कुलाव होनो हानांगोन मोजां परवरिश खालामनो हानांगोन मोजां नलेज होनो हानांगोन बेनि थाखाय माने जों दायो रेडि नंथ'आ आरोना माने दासो रेडि जागासिनो खालामगासिनो जेब्ला रेडि जाथारगोन होमबा नोंथांमोना मिथिखागोन आं नोंथांमोननो बुंनानै होखागोन आरोना बेनो आरोना आरो बुहुत गेदेर आरोना इफोर जेनेबा गथ' नलेजफोर होनो हानांगोन आरो दायो नै आं मा बुंनो सानदों माने जों जेरैबायदि थासारियाव दङ दा जेनेबा एथबां गैथारिबो नङा जेनेबा इमान माबाथारबो नङा आरो एकदम एकदम ल'द्रायथारबो नङा आरोना थेवबो होननाय मोनसे माबा थायोना थेवबो होननाय
थेवबो माने बेनो आरोना थेवबो माने जोंनि साय मोजां जोङो लाइभ होनो हागोन नामा जोंनि साय एसेबाबो मोजां जोङो होनो मोननायमोनबा बिदि सानो आरोना बिनिखायनो जों दायो जों गावबा गावनि आथिङाव गसंग्रोनो नागिरदों दायो माने बेफोरनि थाखाय जों दायो रेडिसो जागासिनो आरोना आरो आंसा आब'आबो दा गासिबो बुजिनो हाथ'नाय जाथ'वाखै आरोना दासो बारा बयबो जायाखै जेनेबा सासे बिमा जानो थाखाय किसु गियान नांगौ बेखिनिया गैजोबा आरोना नांबावगौ आरोना नांबाव बिनि साननाय आरो नोंगुमैनि साननाया बिदि आरो बहुत किसु मिथिनो गोनां बुजिनो गोनां दंबावो बिदि आरोना थ' जोंनि साननायखौल' जों नोंसोरनो बुंदों दै नोंसोरनि साननाया माबायदि बेखौ नोंथांमोना कमेन्टआव खिन्थाबानो जाबाय आरोना जोंनि जिथु साननाय नोंथांमोना जिथु सोंहरदों बेखौल' जों बुंबाय आरोना नोंथांमोननि गेजेराव बेनो आरोना ओमफ्राय नेक्स्टआव दङ बिराद सोंहरबाय थायोमोन बेखायनो जोङो बे कमेन्टखौ माने रिप्लाइ खालामनाय जाबाय आरोना बेनो नेक्स्टआव दङ फुजा नार्जारि आब'आ नोंबो बाबु लादो जा समायखायो गुमैया बाबु बामनो अ माय गड बै दाखालिनियावनो बेबो मिथिबाय नों जे बाबुखौ लादोंमोन ना एकदम बेखौनो बुंदों आरोना बाबु लानो समायो एक्चुअली सिखायगासिनोखा नालाय अलप नलेज लागासिनो आरोना मायदि बामनांगौ मायदि औ होमबासो उनावहा मोजाङै लानो हागोन आरोना बेनो आरोना अलप औ गियान लाबाय दं आरोना माने साक्सेस जायाखै आरोना साक्सेस जायाखै जितियानि साक्सेस जागोन आरो गोबां नोरैबो सोङो आं दिनैहाय बुंनानै होखानो नागिरबाय नोंसोरो दाबो बेबि लाथ'वाखै माबाफोर प्रब्लेम दं नामा माबाफोर माबा दङ नामा होनना बिराद सोङो आरोना जोंहा बिदि जेबो इसुस जेबो प्रब्लेम जेबो गैया आरोना जोङो माने जोंनि गोसो बायदियैनो माने जोंनो दायो माने नांथ'वा बिदि साननानै आरोना एकदम खुला खुलि बुंबाय आरो नोंथांमोननि गेजेराव बुहुदानो सोंदों नालाय आरो नोंथांमोननि सोंनायखौ जोङो माने फिननाय होनो गोनांथि साननानै माने होबाय आरो दिनैहाय Q&Aयावनो बेबो मोनसे सोंथियानो जाहैबाय नालाय खोन्थाबाय आरो जोंना स' बेनो जोङो दानो सानथ'वाखै बोसोरसे बोसोरनैसोनि उनाव सानजासिगोन बायदि मोनबाय आं न' थ' नोंथांमोना मिथिखागोन आरो ना खबर मोनखागोन नोंथांमोना ओमफ्राय जोंथिमा दैमारि बेनो गासिबो सेम गोजा गासिबो ओमफ्राय मा सोंदों सुदेम बसुमतारिया सोंदों सोंदों नङा Q&A भिडिअ नै दायो लाबोबायानो ओमफ्राय दिसा हायनारि बे आगैया सोंदों बेबिया सोरनि आब' होननानै सोंदों आरोना बेबिया जोंनि आदा बाजैनि माने जोंनि मादैनि औ दे दानिनो बुंखांखाबाय जोंनि मादैनि फिसाला बेखौ जोङो आदा बाजै जाबाय नालाय जोंनि आदा बाजैनि आरोना बेबिया बेनो ओमफ्राय पद्मा रामसियारि नोंसोरखौ माब्ला नुगोन होनदों नोंसोरखौ माब्ला नुगोन नोंसोरखौ माब्ला नुगोन इसोरा जुदि नाजायोब्ला इसोरा जुदि सानोब्लाथाय जेनेबा लोगो हमहोनो माबा थायोब्लाथाय लाख थायोबाथाय सानसे लोगो मोनगोन आरोना आगै बेनो आरो लोगो मोनबाथाय माथो होथार लोगो मोनबाथाय लाजिनो नाङा आरोना बे आब'मोनमोन माथो होला लाजिबाय बिदि साननाङा आरोना जों बिराद मोजां मोनो जोंखौ जुदि सोरबा बिदि माथो होबाथाय आरोना नोंथांमोना सिनाखि लाबासो जों मोनथिगोन नालाय बेनो आरोना लाजिनाङा माथो होनो थाखाय ओमफ्रायो आरो सोंदों माबानि आंनिखौथ' दानि बुंखांखाबाय आङो आंनि फेभरेट एक्टर सोर सोंदोंमोन आरोना आं बुंखांबाय जोङो बयनिखौबो नायो आब' हेलेना आब' फुजि आब' रिया गेमस्रि बयनिखौबो नायो जोङो ओमफ्राय नै दायो सोंदों नों गुमैनिखौ सोंदों आरोना गुमैनि फेभरेट एक्टरा सोर माने जोंनि बर'नि गुमैनि फेभरेट एक्टरा सोर होननानै सोंदों आरोना फेभरेट एक्टर होनोबा आं गासिखौबो मोजां मोनो आरोना सिद्धार्थ नायो सिद्धार्थनि आरो जेनेबा एक्सननि भितराव आङो माबाखौ सोरांखौ मोजां मोनो सोरां नार्जारिना मामोन टाइटेला गानजा फाग्लानिया बेखौ बिराद मोजां मोनखायो बियो आरो सिद्धार्थनिखौ मोजां मोनो सिद्धार्थ बर' बिनिखौबो बिराद मोजां मोनो एक्टिंफोरखौ बिराद मोजां मोनो बडि फिगारफोराल' मोजां बिराद मोजां मोनखायो आरोना आरो बै मा नाम मोनलै गासिखौबो मोजां मोनो बुंख'नो हाया सिमां सैनारिनिखौबो मोजां मोनो नोङो मोजां मोनो आं मोसानायफोरखौल' मोजां मोनो एक्चुअली सैनारि नोंगोना नोङा टाइटेला बेखौ मिथिया जिखुनु नामखौ सिमां होनना मिथिगो आरोना गासिखौबो मोजां मोनो आं एक्टरनि भितराव थारमाने गासिबो तारमाने निजा निजा नलेज मोनजोबो आरो गासिबाबो ना ओमफ्रायो आरो सोंदों
गुमै इखौथ' आं दानि होखांखाबायानो आंनिखौ सोंनायावनो आं गुमैनिखौबो होदों गुमैनि आंनि फेभरेट ओंख्रिखौ मा होनना सोंदोंमोन नालाय बेयावनो आं गुमैनिखौबो होखादों थेवबाबो सासे आगैया सोंदों नालाय आं रिप्लाइ खालामनो सानबाय गुमैनि फेभरेट बड'नि ओंख्रिया मा बर'नि फेभरेट ओंख्रिया मा गुमैनिया होनना सोंदों आरोना नों बुंदो दानिनो बुंखाबाय अनलाजों दाउ मोजां मोनो आंबो औ अनलाजों दाउखौनो मोजां मोनो आरोना जोङो ओमफ्राय नै Q&A खालामनायनाय मोनालायबाय जों बेलासियावसो खालामदों नालाय ना साना गोजा जालायबाय साना गोजा जालायबाय ओमफ्रायो आरो मा सोंबावदोंमोन आरो सोंदों गुमैनि माने हिन्दी मुभिनिफ्राय सोंदों दै बेखौ सोंहरगासिनोमोन आङो नोंनो दाखालिबो खिन्थादोंमोन ना कमेन्टखौ जोङो नायो नालाय ओमफ्राय सोंदों आरो गुमैनि हिन्दीनि माने बलिउड एक्टरा माने सोर माने सोरखौ मोजांसिन मोनो फेभरेटआ सोर हिन्दीनिखौ सोंदों आरोना बुंदो जेनेबा बलिउडनि होनोबाथाय अक्षय मोननिखौ मोजां मोनो आरोना लाव कमेडि टाइपनि बानायनाय बिसोरो बांसिन आं कमेडिखौ मोजां मोनो आरोना कमेडिखौ बांसिन मोजां मोनो ओमफ्राय बेनो ओमफ्राय आरो बहुत दङ बलिउडआव बहुत दङ मोजां मोजां बहुत दङ गासिबनिखौबो मालाय गावबा गाव निजा निजा टेलेन्ट थाखायो नालाय एक्सननि एक्टरा अलप एक्सट्रा दंखायो कमेडिना कमेडि आं कमेडिखौ बांसिन मोजां मोनो कमेडिखौ बांसिन मोजां मोनो ओमफ्राय आरो सोंदों बर'नि फेभरेट इउटुबारा सोर आब' आरो गुमैनिया होननानै सोंदों आरोना आङो बेखौबो एन्सार होनो सानबाय बिराद सोंहरगासिनोमोन बर'नि फेभरेट इउटुबार होननानै बुङोब्ला जोङो बांसिन नायनानै माखौ मिनियो जोङो मेहेर औवारिनिखौ नायनानै मिनियो आरो जोङो बिराद नायखायो आंनि कमेडि बानायना ओमफ्राय गोसोखौ माने मोजां मोनहैयो आरो मिनिहोयो नालाय मेहेर औवारिनिखौ मोजां मोनो जोङो नायो ओमफ्राय बेल' नङा ओमफ्राय आरो नायो सोरनिखौ नायो ओमफ्राय गेमस्रि दैमारिनिखौबो नायो ओमफ्राय आरो गासिबनिखौबो नायजोबो होनबाबो जायोना जोङो नायै गैया आरोना गासिबनिखौबो नायो होमबाबो नायनानै मिनिनो मोननाय होनना बुङोब्ला मेहेर औवारिनिखौ बुंनांगोन आरोना स' बेनो जों नायो मेहेर औवारिनिखौ भिडिअ होबानो नायखायो आरोना जोङो बेनो आरोना स' ओमफ्राय जोङो दिनैनि भिडिअखौ मोनाद्रायबायबो नै गोजा नुलायबायना फेसखौनो स' बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय आइ होप नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनगोन नोंथांमोननि कमेन्टखौ जोङो बुंनानै होबाय नालाय आरो सोरनियाबा थालांदोंबाथाय निमाहा खालामबानो जाबाय आरो गोरोन्थि जादोंबाथाय निमाहा खालाम ओमफ्राय आरो गोरोन्थियाथ' जायो जानाया गासिबाबो ओमफ्राय माबाफोर थालांदोंबा निमाहा खालामदो लोगोसेनो माबाफोर आरो कुइसन खालाम दंबावोबा जोङो नेक्स्ट सानडेआव लाबोनो सेस्था खालामगोन माने ट्राइ खालामगोन बे भिडिअनि गेजेरजों सोंबानो जाबाय आरोना माबाफोर सोंनो गोनां दङब्लाथाय आरो दिनैनि भिडिअखौ माबायदि मोनखो बुंहरदो कमेन्ट खालामना बेखिनियावनो दोनथ'नोसै खुलुमबाय बाय बयनिसिमबो बाय